Halo nोंथांमोननै जोङो थास' आथिं खानो फैदों नायनानै ला नै लकडाउन जाबाय जेरावबो थांनो मोनला दखानफ्राव बन्द जाजोब्बाय थास' आथिंखौनो खासाबलाबायाबानो मा जाबावनो उफाय गैला दिनै गोलाव गोलाव दंथारोआनो माबायदि खायो ओइ जानला मोनला ओरै खाबाय आं नै नोंथांमोन नोंथांमोननै एसे मोनसाबबायानो खानोसै जों मोजाङै हेल' नोंथांमोननै बेखौहाय नोंसोरनिथिं मा होनो कमेन्टआव खोन्थाहरदो नै फुरा माने बियो बे मैगङानो माने बुंफबजोबनाय आरोना मालायनि जायगायावबाबो हाबफैनानै एसे खानाय जाबाय माने रायजा बांसिनबाबो रायनायाथ' राया रावनिबो नङा बे खाथि खालानि मालिकबो गैया बार' हाग्रानि मैगंसो बियो दा नोंथांमोन बहुद दं नै बेनि मा मैगं होननानै बुङो नैबे मैगङा नै मोजाङै नायनानै ला नोंथांमोन ओमफ्राय खोन्थाहर नै बहुद मोजां नुआनो नुयो माथो वाव जानायाव माबायदि खोन्थाहर नोंथांमोना जोंबो जानायग्रोनोसो नागिरदों मोनजाफेराखैमोन र' नै बिसिनाव सोंनाय नायनि मैगं बायनो फैदों जोङो माथो मैगङानो गैला मा होनो नायना लानोसै और नहीं है दीदी पूरा खत्म हो गया ना वो दीदी वो mana mana lagi kau मकोई है क्या आपका नहीं है आपका ही है ना मा खालामनो दा जेबो गैलानो भिन्डी भी नहीं है पूरा खत्म हो गया ना बिसिनि बारियाव एसे हाबनायनानै सोंनायनि आयु ओके सब्जी पूरा खत्म हो गया ना ये और कॉल भी बहुत है ना ठीक है अरे हम लोग ये जो जब निकलने से आयु हम लोग को कवर दीजिए ना अभी पूरा हाँ वही है उधर ही बैठता है अभी कोई नहीं हम लोग ही ऐसे भी अभी लॉकडाउन कब खुलेगा पता नहीं चल रहा है जब खुलेगा तभी बाज़ार में मार्केट में भी जाके
तरह कुछ सब्जी कर सकता था, अभी तो फिलहाल है नहीं। ये भिंडी को आप बेच चुका है क्या ना आपका? हाँ बेचते हो ना। हम लोग का भी हो गया, अभी हम लोग भी चलते हैं। अभी थोड़ा वही जंगली की सब्जी कुछ कुछ तोड़ रहा था अभी आपका यहाँ पर भी मिलेगा सोच के आया था, लेकिन अभी तो फिलहाल खत्म हो गया होगा ना। मक्के बुंगले नोंथांमोननो बिसोरो मक्के ना मा बुङो बिसोरो माने जुखामखौ मक्के ना मा बुङो फानहरलानो नङाबा लांनो नागिरदोंमोन आङो। बेनो नोंथांमोन माने जुम खेथि खालामो बिसोरो बिदिनो बहुदनो खस्थ' मस्थ'यैबाबो आखाइजों जावग्लि बानायथारो बिसोरो। मोसौफोरथ' गैया आरो बायदिसिनाबो ट्रेक्टर बायदिसिना सोनो हाया जाबायना। नोंथांमोन खेथिनि थास' बिदिखौनो जायो बिसोरो, थारमाने नै बिदि थास'खौनो बिदि देन्थाखौनो जायो। अननानै नै जोंनो माने ओरैनो नायफैनायखौ हरबाय। थेंक इउ थेंक इउ। नै दानिया जोङो सफैबाय नोंथांमोन, खाखानानै सफैबाय। नैबेखौ बुरिया थास'खौनो नै माबायदिखौनो हरदों, माने बेखौ जायो माने बिसोरो। आं बारा जानो हाया, माने बेखौ न'नि थास' होनो जायोनो बिसोरो, बेखौ अननानै बुरिया हरबाय आरो। ओमफ्राय नैबे थास' आथिं, थास' गोसोमनि, बेनिफ्राय नैबे मैगं एसे, दिंखियाखौ बारा मोनबोआसै। बेनो आरो नोंथांमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै